खुलुमबाय। खोब गोजोनथाव बाथ्रादि जोंनि बर' बिजोङा थांनाय 1967 मायथाइनिफ्राय होजेननानै एबार 2025 मायथाइयाव 50 बोसोराव आगान होसिगोन आरो मा बर' बिजोङा। दा बर' बिजोङा देग्लाय जिहेतु मेट्रिक आनजाद होगोन गल्डेन जुबिलि हिसाबै बेयाव जाहाथे जोंनि जत' आसामनि बर' बिजोङाव फरायनाय फरायसा फरायसुलि गासैबो आंनि गोसो गोरबोनि हामलायथिखौ आं बावहरग्रोबाय आरो जाहाथे बे गल्डेन जुबिलि जि मोनसे 50 बोसोरारि आनजाद मेट्रिक आनजाद बे मेट्रिक आनजादाव जाहाथे गासै जोंनि बर' बिजोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोनहा गासिबो जाहाथे गोसो होनानै फरायनानै मोनसे एखेबारे जारिमिनारि मोनसे रेकर्ड खालामनो हायो आं बेखौ मिजिंथिदों आरो बयनिसिमबो बे आंनि बे मिजिंथिनायखौ बयनोबो फोसावनानै आरो इसोरा जाहाथे बिथांमोननि गोसो जिउ आरो देहाखौ मोजाङै लाखियो आं बेखौनो इसोरनाव आर'ज गाबबाय। गोजोन्थों।